नै आसोला जाहा मा गायदो नायलाय जि गोलाव गोलावनो ओमफ्राय बेसे लानाय रेसालाय 100 माने नै मालाय आपेल मांगायदो आपेल बिफां नै थांजागोन ना थांजाया नै फांनैनो आरो नै मा आपेल होनदो वाटार आपेल मोनसेया ओमफ्राय मोनसेया आपेल बेलेग हाग्रा बिफां बायदिसो नुलाय लांबाय आं लोगोफोर नै मा होनो दालाय मा होनो इखो फैयो जामबु बिफाङा बेबायदिसो नुलाय लांबाय थगायजानासो होफैगोन ना मागो सिनायोना सिनाया गावहाबा सिनायना सिनायाखैलाय आं नायनि अबाव मोनसे वाटार आपेल बिलाइ गोलावा नै लोगोफोर मा मांगायखायो आरो ओमफ्राय खनसे मा मांगायदोंमोनलाय नोङो माबा मोनसे बुस्थु मांगायदोंमोन इयो खनसे बेल बिफां मांगायदोंमोन खोमा थैजाबायसो ओमफ्राय नै मा गोसोखाङो आरो इयो सोरबाखि जोंनि जायगायाव इदि गायनानै फोथांना लाखिना जानो हायो जानो हाया बायदि मोनदों जागासिनो दं सोर जादों दे लोगोफोर दे होमबालाय मोनजासिगोन दा आरोना फिथाइ थाइबा नुगोन लोगोफोर देखायगोन आङो ओमफ्राय नोंखौ बहा गायगोन दा बेथ' दैबाना जायगायाव थाया जोंनाथ' दैज्लाङाव दैबाना जायो खोन्थालाय ओमफ्राय नै लाबोबाय आरोना आं नैबेखौ नंगौना नङा कनफिउस जागासिनो मोनसेखौ नङा बायदि नुलाय लांदों